दिनै 4 एप्रिल 2022 जौहोबथा सान धेमाजि जिल्ला गगामुख दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव दिनै केसाकाटनि गामिनि बर' गुदि फरायसालियाव दिनै केसाकाट गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै सावरायदों। गगामुख दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रिमा पदश्री दैमारिनि आरो मुस्रिमा रमला नार्जारिनि बानजायनायाव दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिखौ लादों। बे समाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों धेमाजि जिल्लानि बोसोनगिरि आरो मिरुनि फोसावदिं नेहारारि मुस्रिमा कमिला ब्रह्म आरो धेमाजि जिल्लानि लेङाइ नेहारारि मुस्रिमा फामे सरगायारि बिथांमोनहा। लोब्बा लानानै दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों मेसेज मोनसे होनो सानो जे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दिनै जे आयदाखौ लानानै सावरायदों बे आयदायाव जोङो मोजाङैनो बाहागो लाबोदों। रायजो राजाखौ लानानै जों मोजाङै सावरायदों। बे रायजो राजाया जाहाथे जोंनि बे दिनैनि बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बुंनाय रावफोरखौ सोलिनानै मोजाङै जिउ खुंलाङो जों बेखौ आसा खालामो। जाहाथे नैबे दिनैनिफ्राय जोङो निसानिफ्राय गोजानाव थानांगौ आरो लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बे उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला जोङो माबायदि जिउ खुंलांनो हायो, जोङो संसारखौ जों माबायदि गोग्गो आरो गोथार मोजां खुंलांनो हायो बेखौ जोङो दिनै बुंदों आरो बुंबावगोन। जोङो दुलाराय आइजो अनसाय आफादनि जानानै जों जेब्लाबो सांग्रांथि जानोखौ जों लुबैयो। जाहाथे जोङो बे उन्दै हौवासा आरो हिन्जावसा उन्दै बैसोआव हाबा जानाया जाहाथे जानाङा, जोंनि बे समाजाव गुबुंले लाबोनाङा। जों नुगासिनो जोङो मियादिनि गेजेरजोंनो जों नुबोगासिनो उन्दैयाव हाबा जानानै दिनै गावनि हौवाखौ सिनायनो रोङाखै गुबुन बांगाल हौवाजों बाङालि बायदिसिना जाथिनि गेजेराव थांनानै दिनै आलाय सिलाय नुनाय, गावजों गाव बुथारजानाय, सोरखौबा जिनाहारि खालामनाय बेखौ जों नुबोगासिनो दं। जों ओंखायनो जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जों बेखौनो जों लुबैयो जाहाथे बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव फैया बा जानाङा होननानै जों सानो। बयबो रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन, गावनि फिसाखौ गाव जोथोन लानांगोन, मोजाङै फोरोंलांनायखौ मोजां लांनायखौ जाहाथे बयबो लायो। बेखिनिखौनो जोङो बुङो आरो जों बुंबोगासिनो मोनफ्रामबो जेरावखि मिथिं जाया दिनै आफादा एबसुआनो जा, आबोबानो जा, बर' साहित्य सभायानो जा, इउबिपिअआनो जा, गासिबो मोनफ्रोमबो आफादा जोंनि जाथिनि गेजेराव बेले बेजे जानायखौ जोङो बुंबोगासिनो, दिनै बोसोन होबोगासिनो। बे बोसोनखौ बिथांमोना लाया मुवा गासिबो मालाय हारिजों थांनाय, सोरबा बांगालजों थांनाय, सोरबा गुजरातआव थांनाय, बायदिसिना गावनि जायगायाव मावनो हायै, हाबा गैयै बायदि बिथांमोना खारनानै फिसा गारनानै, फिसाय गारनानै बिदि थांनायखौ जों गोबां बोखाबोबाय आरो बोखाबावनो जाबावनो हागौ। जाहाथे बेबायदि जाया, जों बे गले गले बे फिसा मोनसे खामानिखौ जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जों सावरायबोबाय थाबाय, बोखाबोबाय थाबाय, बोखानोबो हादों। बोखाजाग्राफ्रा मोजाङै संसार जाफिनदों आरो जुदि जाय उन जोलैयाव हाबा जानाय बिथांमोनाबो दा खारगासिनो। जोंनि बे जायगायावसो एसे खम जादों धेमाजि हिसाबै, खिन्थु जोङो गुबुनखौ बहुद नुबाय। जाहाथे जोंनि बे जायगायावबो बेफोरबायदि सोमजिया, आं बेखौनो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मेसेज होनाय जाबाय। जों नैबे 4 एप्रिल जौहोबथा सानजों निसा बेसाद बायदिसिनाजों लोगोसे जायगानि गाज्रि आबहावा आरो सोलोंथाइ बेफोरखौ जोङो गासैखौबो आयदा लानानै सावरायनाय जादों। बांसिनै गावनि जुलि जानाय न'निफ्राय गुबुन हौवाजों खारनायखौ जों बांसिनै नुगासिनो। बेनि सायाव नोंथांमोना मा राहा लादों? नंगौ, जोङो नुनायाथ' नुबोगासिनो दङ। बांसिननिफ्राय बांसिन जों नुगासिनो मेडियानि गेजेरजों जोंनि जेरावबो सारा जोंनि बर'ल' नङा गासै हारि माहारिफोरखौ गासैखौबो बिदिनो खारनायखौ नुदों। मानोना बियो उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय बांसिन जादों होननानै जों सान्दों। उन्दै बैसोआव हाबा जाबाय, सोलोंथाइयाबो खम जाबाय, सोलोंथाइ मोजाङै लाला बिसोरो, फैनानै बिसोरो बेले बेजे रायजो जानायाव सोमजिफैयो। न'खरजों गोरोबनो हाया, हौवाजों गोरोबनो हाया, बिनि थाखाय बिसोरो खारदों। बेनिखायनो जोङो सोलोंथाइखौ मोजाङै लानांगौ, बेखौ जोङो राहा लागोन।
मोजां सोलोंथाइ लानांगौ आरो बैसो जाबासो जोङो हाबा जानांगौ बेखौ जोङो थांखि लादों। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो होबथानांगौ जों बे थांखिखौ लादों। दा बे आइजो माहारि दा बिथांमोनखौ नोंथांमोना मा खावलायगोन बिमा माहारि? जोङो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों निउसनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज हरगोन गासैबो आइजो माहारिफोरा सांग्रां जानांगौ आरो सोलोंथाइखौ मोजाङै लानांगौ आरो जोङो गामि गामि धोरोमसालिफ्रावबो बाथौआनो जा ब्रह्मआनो जा ख्रिस्टानानो जा गासैबो धोरोमसालिफ्राव बेफोर बाथ्राखौ सावरायनांगौ। उन्दै बैसोआव हाबा जानो मोना, हाबा जानाङा, हाबा जायोबा मा बेले बेजे सोमजियो, सोलोंथाइखौ जों मोजाङै लाग्रोनांगौ, बिनि उनावसो जोङो हाबाखौ साननांगौ। बेफोरखौ जोङो मेसेज हरो आरो बयबो आइजोफ्रा सांग्रां जानांगौ। नैबे 4 एप्रिल जौ होबथा सान बेयाव जोङो केसाकाट'नि गामियाव खुंफैदों। दिनै नैबे साना निसा बेसाद मादक द्रब्य बे बेसादखौ होबथानायनि सान। बेखौ जों आइजो अनसाय आफादाल' फालिया, बेखौ गासै बुहुमनाङै बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्सा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।